रांखावरिनि मोनसे आंखालानो मोनसे माने बेरिकेड बा बेरियार जानो हाया। जेब्लानो पकेटाव एसे फैसा थागोन सम आरो सुजुगखौ नायनानै मास मोनसेयाव सानैबा साथाम आं बिदि हेल्प खालामलांबाय थागोन आंनि साइडनिफ्राय। फैसाया माने ओरैबायदि जायो मालाबा थायो मालाबा थाया बेखौ साननानै फरायनायखौ ज्राब गारनो नाङा। मिनिमाम ग्रेजुवेट खालामनांगौ जोंनि बर'फ्रा दायो दे। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। दिनैहाय आरोबाव फिन खनसेबाव दिनैहाय लाइमोनथियाव थांबावनि गोबाव जाबाय थांदिया। ओमफ्राय सनियानि फिसा खामानि दङना बेखौ लोगो लाहैयो। ओमफ्राय सोर थांगोन माने बहुद बुरजा मानसिफोर दं। थ' दिनैहाय आंहा बेनिफ्राय बङाइगावनिफ्राय हारसिं आरो मैया जानाय उदैया गेस जादों बोरैबा जादों उदैया लाजोब्बाय थालिर थफ्ला गासैखौबो रोदों रोदा हेलमेट माबा माबि रोदों रोदानो थांदों। BMW मा अबस्था जानानै दंब्रा आंनालाय। पाम्पफ्रालाय गावनि आन्था दंसाबो गाबोन होलांनांसिगोन पाम्प होनांसिगोन हावा। एकदम बे जिनिसखौ माबा खालामनो हानाय नङा खानानै लाग्रोनि एसे माल पार्टिफोराखौ खानो दानो रेनक'टखौबो सोना लाखाबाय बायसान्सनि अखा हाब्ला दा गारि लाखिला गैला खनसेयावनो ब्लड मारिलांखानोसै। लाइमुथिनि जायगाखौ नुयो बिराद गोबावखासैमोनबो थाङिया थांनांगौसो। थावफ्रालाय दंना गैया आसे तेल गुलाव आसे। जि लानायखौ बायदिसिना बाथ्रा बुङोना ओमफ्राय बे जिया बहुद खामानियाव फैयो माने हाद्रिनि थाखाय नैबे प्रटेक्सन जाहैबाय आरोखि बिराद मोजां आरोखि गोलोमदै सोलोमदै फुगारनाय मानाय बिराद मोजां जायो बेल'नो बाथ्राया बाखि जेबो गैया। थांग्रोनिसै मोनसे हादानाव सफैलायलायबाय। ओमफ्राय मपेड सालायनाया मपेड सालायगासिनो लाइमुथियावहाय मोनसे खामानिनि थाखाय फैदों बियो। गोलांनि लामाथ' बिदिनो सेन्ट्रेबेल ओमफ्राय लोगोसे नै बिदिफ्राव खन्दक सनियामोननि गामि अन्थाइ थरसेबो मोजां गोग्लैयाखै। गोदोहाय बे लामाजों आं एल्ट' गारि सोलोंजेनदोंमोन माने सालायनो थाखाय आरोखि। माखासेया फैदोंना फैयाखै फैगासिनो दं सनियानि न' नै बेनो मोनबाय सनिया रानि बा न'आबो माथो एसे बानायजेनबाय बिराद। बै न'खौ सिफायबाय। उननि समफोराव आंनावबो पकेटाव थायोबा आरो होबावगोन दे। हायार सेकेन्डारिखौ मोजां पास खालामथार मिथिबाय। थाखा फैसाया माने ओरैबायदि जायो मालाबा थायो मालाबा थाया बेखौ साननानै फरायनायखौ ज्राब गारनो नाङा। मिनिमाम ग्रेजुवेट खालामनांगौ जोंनि बर'फ्रा दायो दे मिनिमाम। आरो साख्रिखौ होसोथार। जों राजनितिकआव फैबाय खिन्थु राजनितिकआव थानानै जोङो फरायसाफोरखौ फराय होननानै जों जेब्लायबो बुङो आरो अरायबो बुंबाय थागोन दे। एकदम फार्स्ट डिभिजन लाथार। साइन्स दा स्ट्रिमा साइन्स लादों मोजां मेजर लादो मोजां माने गावनि केरियारखौ दादो दे नानि दे। नैबे लाइमुथि हालामाव बा लाइमुथि ओनसोलाव दिनै नुजाथि फैनो मोननानै आं थारैनो गोजोननाय मोन्दों। मैया आदा अफ्रिया आंखौ फन खालामहरदोंमोन जे बे लाइमुथि एरियायाव बे मिरु दैसा होननाय बे गामियाव सासे बिनानावा एडमिसन लानो हायाखै। न'खराव जोबोर खस्थ' बिमा बिफा गैजाया फिसिबाय मावरिया गथ' होननानै खोनानो मोननायलाय आङो जे हिउमेनिटी बे मोनसे कनसेप्टखौ लानानैहाय बिनानावनिसिम सफैनाय जादों। लोगोसेनो गोबांथार नङाब्लाबो थोजासे नङाब्लाबो एसे राङारि अनसुंथाइखौ
होनो मोननानै थारैनो गोजोननाय मोनदों लोगोसेनो फैबाय थानाय समफोराव बेखिनि एसे फैसाजोंनो एडमिसनखौ लानानै बिनानावा जेन गावनि केरियारखौ सिगां फारसे लांनायाव जेन बा समाजखौ मोनसे पजिटिभ डिरेक्सनसिम लांनायाव जेन बिनानावाबो सासे जानो हायो आं बेखौनो आसा खालामदों खौ शिब सारा सानदों दासिमहालागै क्लेरिफाइ खालामनानै होआखै रायजोफोरनिसिम अपेन खालामना होआखै आसा खालामदों बेयो जोबोद थाबैनो जागोन आंबो हानायमानि आंनि पकेटाव जुदि दङब्ला खमैब्लाबो आङो मास मोनसेयाव 3 बेफोरबायदि आङो नैबे सरकार थाजासिमाव बा उननि समसिमहालागै आं नायलांनो हागोन होननानै आंबो आसा फारिदों जेब्लानो पकेटाव एसे फैसा थागोन सम आरो सुजुगखौ नायनानै मास मोनसेयाव 2 बा 3 आं बिदि हेल्प खालामलांबाय थागोन आंनि साइडनिफ्राय सरकारनि साइडनिफ्रायबो सरकारा जेब्लानो एनाउन्स खालामो बेबो थाबाय थागोन नाथाय आंनि साइडनिफ्राय मास मोनफ्रोमबो 2 बा 3 बेफोरबायदि हेल्प होनाया थाबाय थागोन आरो बिथांमोनखौ आं खावलायदों जे रांखावरिनि मोनसे आंखालानो मोनसे माने बेरिकेड बा बेरियार जानो हाया जायफोरो खस्थ'जों फरायनानै गावनि केरियारखौ दालांनो हायो बा मोजाङै मोजां पास जालांनो हायो दुखु दावहा बा जेंना जेंसि थाखा फैसा अभाब बेफोरखौ नेवसिनानैबो माने गावनि केरियारखौ जायफोर दानो हायो बैफोरसो रियेल लाइफनि माने मिनिंखौ मोनो जिबननि मेन टेस्टखौ बैफोरबायदि फरायसाफोरासो बा बैफोरबायदि सुबुंफोरासो मोननो हायो आंथ' आंनि साइडनिफ्राय गासैखौबो नायनो हाजोबनाय नङा थेवबो आं मेसेजखौ आं बेखौनो हरदों जे थाखा फैसा गैया न'खराव खस्थ' जानो गैया होननानै फरायनायखौ गारनो नाङा फरायनाया मेन साख्रि मोननाया बे उननि बाथ्रा थाहैबाय खिन्थु फरायनायखौ लाथारनाया जों बयनिबो थाखाय मोनसे बेखौ मा होनो डिउटि बायदि आरो ओरैनोबा जोंनि बर' समाजाव बारा बिदि फरायनायानो गैथारलिया अननानै आं खावलायदों बेफोरबायदि जेंना जेंसिखौ लानानै रावबो फासयनानै थानो नाङा बयबो फराय खस्थ' खालामनानै फराय इसोरनि सायाव फोथायनाय लाखि गासिबो सानसे साक्सेस जाजोबगोन खोनानो मोनदों जे लाइमुथि एरियानिफ्राय खाथियाव माने मोजां हाई स्कुल बा जेनेबा मोजां फसंथान गैयिलाय रुनिखाथासिम थांनांगौ जायो जायनि थाखाय लामायाबो गाज्रिखाय गोबांखिनि ड्रप आउट जाबाय होननानै आं ओनसोलनि सुबुंफोरनिफ्राय खोनानो मोनदों आं बे फंबाय बिनानावमोनखौ खावलायदों बेफोरबायदि गावनि जिबनखौ जानानै लानो नाङा अननानै आं नोंसोरनि बिदा हिसाबै आं खावलायदों जे फरायनायखौ लांफाबाय था सासे बिमाया बा सासे बिफाया गावनि गथ'खौ जोनोम होनाय लोगो लोगो बेसेबां हांमा थायो बे हांमाखौ नोंसोरो जेब्लायबो दोननो नाङा बिमा बिफाखौ जेब्लायबो दुखु होनो नाङा खुनु रखम खस्थ' मस्थ'बाबो हाजिरा खामला मावनानैबाबो नांगौबा मालाबा सानसे साननैखौ अननानै फरायथार फरायनाया जोबोर गोनांथार फरायनाय नङाब्ला आथिखालाव एकदम गासिबो मा जालांनो हमदोंसै माने थासारिया गाज्रि जायो ओनसोलाव ओंखायनो मोजां थासारि सोरजिनो थाखाय फंबाय बिनानावमोनाबो बेनि मोनसे बाहागो जा फरायनायखौ लाथारनायखौ आं खावलायबाय नैबे ओनसोलनि फंबाय बिनानावमोनखौ लावदुम फिथा बायदि अरखा होबायलै दै सथियो नंगौ लाइमुथियाव होफैबाय दिनैहाय अने माखासे ओरैहाय बुंबावो फाखनालाय मा जागोन नों लावदुम दावदै माबा होबाय बाहाया हनै नोंबो लावदुम फिथा बायदि अरखादो रा हनै लावमुथि बाजाराव लाइमुथि हनै दावदैसो अर्डार होबाय हा नंगौ लाबोदो नै दावदै अर्डार होबायबाथ' आरो माथो जानायसो मैया जानाया अलरेडि अयथासार गेस जादोंलै जोंना अरथेखारा फुङाव मुलि जाना फैखानांगोन दाबो हो मुलि जायो बखानोसैलै मा जाला जा औलै नोंथ' बिदिखौ होखायो फार्स्टनिफ्रायनो माबा फार्स्टनिफ्राय थाजोबखायो कस्मिनखौसो होनाया नोङो लाइमुथि बाजाराव दिनैहाय फैदों बिराद गोबावनि उनावहाय हाब मा जिनिस मोजां मार नामाब्रा हो नैबे ओमफ्राय बे माथो नैबे न'आव सावनाय ना मा बियो न'आव सावनाय ओमफ्राय बेलाय बे मोनसेया बेबो गासिबो हा गुदुं आं मोनसे जाबाय दे नै मोनसे जानायनोसैलाय आं मोजांखौनो नुहरदोंसै नै बल्दार ना मा होनना बुङो मोजांथ' मोजां
न'आव सफैबाय लाइमुथियावबो बेरायहैबाय बाद बाखि माखासे माबाखौ नुखाजोब्बाय जानांगौ सोर मानो थाखाय थांदोंमोन अयथासार मेंबाय दुगैना लानोसै दुगैनानै ओमफ्राय आरोबाव दिनै जेरावबो थांथ'ला मोनसे खामानि दंबावो बे खामानिखौ मावफुंनानै लानोसै जाबाय